So नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों नाय जुथा दखान जुदि सेन्डेल दखान खालामनो सानदोंब्ला बेयाव गोबां बिबांनि दङ आरोखि बेनिखायनो आं नोंथांमोनखौ भिडिअजों देखायलांनो नाजागोन बे आंनि बर' हारि बिजनेस आइडिया इउटुब चेनेलनि गेजेरजों जायफोरा फालांगि खालामनो गोसो दं बिथांमोना बेबायदिनो बेनिफ्राय पारचेस खालामना लांनो हागोन बेयाव जुथानि गला जायफोर गला बिजनेस खालामो बे नोंथांमोना नायबाय थानो आं नोंथांमोननि सिगाङाव फारि फारि देखायलांनो नाजागोन बेयाव लेडिस गथ'फोरनि डिजाइन मुवाफोरखौ मोनो बेयाव नायबिजों जुथा गोबां बिबांनि जुथाफोरखौ मोनो बेयाव नोंथांमोना नायलांबाय थादो The Bluetooth device is ready to pair. The Bluetooth device is connected successfully. बेयाव लेडिसफोरनि हिन्जावसाफोरनि गोबां बिबांखौ मोननाय जायो बेयावनो हौवासाफोरनि सिक्स पकेट जीन्स पैंट गोबां बिबांनि सिक्स पकेट गोबां मोजां शर्ट पेन्टफोर दङ गोजौ गाखोलै ओरै फै आरोबाव गोबां बिबांनि गानग्रा जोमग्रा बे जायगायावहाय नोंथांमोना मोननो हागोन आं देखायलांबाय थानो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थादो लेडिज जेन्ट्स जोबनो गैया जों दा बेनिफ्राय गुबुन मोनसे दखानाव थांगोन बेयाव चसमा दखान दं गोबां बिबांनि मुवा बेसादफोरखौ बेयाव फाननाय जायो बेजों मबाइलनि दखान खालि मबाइलनि बुस्थुल' मोनगोन बेवहाय मबाइलनि पार्ट्स जिखुनु इलेक्ट्रनिक बुस्थु बेवहाय मोनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थादो आं गोबां नाजालांबाय थागोन बेबायदिनो बर' हारि बिजनेस आइडिया इउटुब चेनेलनि गेजेरजों जाहाथे जोंनि बर' हारिफ्राबो बेबायदिनो फालांगि खालामनायाव जौगायो बिसोर गुबुन जाथिफ्रा बेबायदि जुदि मावनानै गोबां रां आरजिनो हादोंब्ला जोंनि बर' हारिया मानो हाया नंगौ निस्सय बेवहाय माबा मोनसे गोबां मोनदेरनाय दं बे फालांगियाव बेनिखायनो बिसोरो फालांगियाव थैसोमो बेनिखायनो जों बर' हारिनि गेजेरावबो नाजानाय थानांगौ जाहाथे बेबायदि फालांगिफोरखौ जोङो खालामनो
बेनि उनाव गुबुन फारसेजों देखायनो नाजाबावगोन। बेजों गोबां बिबांनि नैबेजों थोरसि लथा बायदिसिना बे वो बच्चों का 6 पॉकेट है क्या? कार्गो जीन्स में नीचे दा नै जोंबो फाइनली मानि बेग नायनो नागिरदों। हाँ 1 मिनट 250 तुम टिका बोले है ना तुम कोई पता ना बिराट गिदिर बाजार बियो। ऐसा भैया ये शॉर्ट्स है क्या बच्चों का? बच्चों के लिए दूसरा है और भी 6 पॉकेट बच्चों के लिए ऐसा वाला है। ये तो फुल है। आनिया से